Halo लोगोफोर, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननि सेराव होनो नाजालायबाय। नैबे मोनसे आदानिनो मुंख्लं खाम्फा आर्ट बाय गपाल आरो सना फैनाय सना जाहैदोंमोन। बिनिया बानायनाय सना 1 जानुवारि नि 1 आरो 2021 बे समाव बेखौ बानायनाय जादोंमोन। बे बोसोरावनो रुंसारिबो जादोंमोन आदाया। दा दिनै बिनि 4 बोसोरनि थैनाय सान दा दिनै फालिनाय जाबाय। बेनोमोन बाजैया, बेनो बाजैमोन। आदाया हाई स्कुलाव मालदिया हाई स्कुलाव केरानि साख्रि एसे मावोमोन। बिथाङा अबथिरा रुंसारि जालांबाय आदाया। दा बिनिनो 2थि बोसोरनि थैनाय सान फालिनाय जाबाय। बेखौनो नोंथांमोननि सेराव आङो शेयार खालामबाय। मुसुखाखौ आदानि मुसुखाखौ आंनो बानायदोंमोन सिमेन्टनि। माब्रै जादों, मोजां जादों जायाखै नोंथांमोना कमेन्टजों एसे फोरमायहर। लाइक हो मोजां जादोंब्ला, आरो चेनेलाव बिदि गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय। रंखौ होनाय जायासै, कालारखौ गोदान होफिननाय जायासै। उन बोसोरफोराव आरो होनो नाजाबावगोन गोदान कालारखौ। बिदिनो बानायनाय जादोंमोन। बाजैया फिसायनो बा आदानो थैनाय साननि मुङाव बिबार बावबाय, आलारि बाथि सावनानै फिसायखौ गोसोखांनानै। नोंथांमोना एसे बोर साबस्रि हरदो। बाजैनि जिउआ जेन मोजाङै थाङो आफा इसोरनि अननायाव। आदाया फिसाजो 2 गालांनाय बायदि जाहैबाय, हौवासा गथ' गैयामोन। दा बेखिनियानो दिनैनि भिडिअआ। बिदिनो जाहैबाय, आदानि महरा बिदिमोन। बिदि बानायदोंमोन। 21आवनो बानायदोंमोन कालारा, खिन्थु सोलायनाय जायाखै, एसे देम जाबाय। नेक्स्टआव दा फैगोन बोसोरफोराव कालार होफिनगोन। 5 बोसोरावनो बानायदोंमोन, कालारा होफिननांसिगोन फैगोन बोसोरफोराव। नायनानै मोजां जादोंब्ला लाइक होदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खावलायबाय, आरो शेयार खालाम। बिदि सोरबा खामानि मावनो गोनां दङब्ला स्क्रिनाव मबाइल नाम्बारखौ होगोन, नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। बेखिनियानोसै।